Subscribe खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। साला बट माइस एसेबां बुंबाबो खोथाखौनो मानिया नोङो हा दामादि मोनदो दाथ' आथिङाबो नोंना बायबाय आखायाबोथ' नोंना बायबाय दा मा खालामगोन नोङो हा मा मावना जागोन नों दा हा दामादि मोनदो नोङो हा मादि मोनदो हा साला बट माइस एसेबां बुंबाबो खोथाखौनो मानिया बे दामादि मोनदो नोङो हा मा खालामनांगौ दा आंलाय हा मा खालामनांगौ मा मावना जागोन नों दा मा मावना जागोन सानखादोंमोन आं बिदि जागोन होननानै दा जों मा खालामबावनांगौ दे मा खालामबावनांगौ हा मा खालामनांगौ जों दा आं नङालै आयै साला टेप्रेनो साला गोसा सलाय होननानैनो बिदि जाबाय लोगो आं गोसा सलायनो थिनबा नों गोसा सलायनांगौ नामा हा आं बुंखादों माथो नोंखौ हा जेरावबो दा थाङो होननानै हा गारिखौ गोसा सलायनाङा होननानै आं बुंखादों माथो हा खोथाखौनो मानिया नों खोथाखौनो मानिया हा दालाय मा खालामबावनांगौ जाखो बाइक बायनायावबो इमान फैसा खरस जाबाय आरो नोंनि बेमारखौ नायनायावबो इमान फैसा खरस जाबाय हा दा मा खालामबावनांगौ न'खरा माबोरै जानांगौ बिदिबा हा आरो मा मावना जागोन नों हा बे आथिं थोंसे बायनायखौ लानानै हा दा मा जाखो दा मा खालामनांगौ जों दा मा खालामनांगौ दा मोजां मोनबाय दा मोजां मोनबायना गोसोखौ मोजां मोनबाय हा आथिं थोंसे बायना माबायदि मोनदों नोङो हा आथिं थोंसे बायना माबायदि मोनदों हा दा नोंलाय मा मावना जाबावगोन दा आथिं थोंसे बायबाय हिनजावखौनो मोनबावगोन ना साख्रिखौनो मोनबावगोन हा था नोङो बिदिनो बालुंदा जाना थादो नोङो साला औ दा हिनजावखौनो मोनबावगोन ना साख्रिखौनो मोनबावगोन नोंलाय मा मावना जाबावगोन नोंलाय हा हिनजाव नांगौ नोंनो हिनजाव नांगौ दा हिनजाव मोनबावगोन नोङो हा बे आथिं थोंसे बायनायनोलाय सोर हिनजाव फैगोन नोंनावलाय दालाय हा सोर हिनजाव फैगोन हा मादि मोनदो दा मादि मोनदो मा खालामनांगौ दा जोंलाय हा मा खालामनांगौ दा हा इमान बुंखादोंमोन नोंखौ नों बाथ्राखौनो मानिया नोङो हा आंनिनो गोरोन्थि जाबायलै आयै आं बाइक सालायनानै एबारनिफ्राय नांला बिमा दा मा खालामबावनो जाखो जों हा बेनोथ'हाय दालाय मा जाबावनांगौसै नोङो बाइक बायनो थिनग्राया आं बेखायनो बाया सानखादोंमोन बेफोरबायदिखायनोथ' मिथिखादोंमोन आं बेनि आखलखौ बाइक मोनबा बियो गाज्रि जागोन होननानै दा मादि मोनखो हा बेनोथ'हाय आंनिबो गोरोन्थि जाबाय बाइकखौ बायाबानो बिदि जानाय नङामोन मुलिया जाना दसे उन्दुनानै थादो आं खामानि मावनोसै आंबो थांसै आसोल बोरै जानायब्रा एक्सिडेन्टआलाय आसोल माबोरै जानायलै जाबायलै गोरोन्थियावनो बाला हा माबोरैथो एक्सिडेन्ट जानो मोननाय बोरै जानाय आसोल बोरै जानाय खोथालाय औ माबोरै जानायब्रा देलाय खिथालाय बोरै जानाय जों बुंखादोंमोन ना नोंखौ बाइकखौ गोसा सलायनाङा होननानै आथिखालाव बाइक गोसा सलायजाला गारि मटर ब्लिउ जाथारबाय एसे लासै सलायनांगौब्रा बाइकफोरखौ साला थेफ्रायानो रखबिखौ मोनबा होथारनोसैलां माखुदायनि बियो साला साखोबाव जायाखै साखोबाव होननायावनो सानायावनो सौग्रोबायसो माखुदायनि बिनो साला बिनो थेफ्रायानो साला सिख्लाफोर नुना RPM उथायाखैमोनथ' नोंसोरो औ पुरा सिख्लाफोर नुनानै दुगा देखायथारदोंमोन बे सिख्लाफोर नुनायालाय नुदोंमोन बेनो साला थेफ्रायानो हनै सिख्लाफोरा एसे गोसा सालायलै होनना बुंनायावनो बिदि जाहैदों साला थेफ्रायानो आं नङा थेफ्राखौनो दांनांगौ माखिथायनि बिनि थाखायनो जाजोब्बाय साला थेफ्राखौसो दांहोदो नोङो हा नोंलाय माथो सानांगौ फाग्लालाय दा मादि मोनखो हा औ मालाय सानो थिनबानो सायो नामाब्रा हा मा नोंथां मालाय थिननायावलाय सानांगौ जाखो नोंहालाय बे साला थेफ्रायानो साला माबायदि मानसियानो सिख्लाफोर नुबा खालि साखावनो थिनो फाग्लासो बे सिख्लाफोर नुबानो खालि साखावनो होनखायो सिख्लाफोर नुबा खालि साखावनो थिनोब्रा बेयो फाग्लाबायदि मानसियानो मासथायनि सिख्लाफोर नुबानो साखावनांगौ जाहैबाय जाम्बानिसो जादों नोंसिना जाम्बानिसो औ नोंसोर सिख्लाफोर नायनो थांदों हा बिदि गारिखौ साखावबालाय बाइकआ जर खारबालाय सिख्लाफोरखौ नुनाय नङा माथो आरो सिख्लाफोराबो नोंसोरखौ नुनाय नङा जाम्बानिसो जागोन बे औ सिख्लाफोर नुदों होननानै गोसा सलायबालाय हा सिख्लाफोरखौ नुनाय नङा माथो सिख्लाफोराबो बिदिबा नोंसोरखौ नुनाय नङा माथो जाम्बानिसो जागोनसो बिलाय थै लाखैसो सलायनांगौ सिख्लाफोर नुबा सिख्लाफोर नायनाय बायदि मा जाम्बानि नोंसिनालाय सिख्लाफोर नुबा उल्थासो RPM उथायहोनाय साखावना देखायनाय हा जाम्बानिसो बे माथो बिलाय सिख्लाफोरा नोंसोरखौ नुनाय नङा माथो सिनायनाय नङा माथो थै जाम्बासो बेनोथ' जाहैबायलै र'फ्रा बे थेफ्रानि थाखायनो जाजोब्बाय मासि दानि